दिनै बिपिएफआ भाङा सिङा फानग्रासो जाबाय हाथाय बे माइक सा लानानै आरो जायफ्रा बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ बिसोरो गैथारला एकदम हरिक माल जाथारबाय बिसोर इउपिपिएलआनो सरखार दागोन प्रमद बर' बिथाङानो चिफ जाफिनगोन बे खोथाखौ नोंथांमोना बयबो गोसोआव ला पृथिबिया जेरैखि गिदिङा राजनितिकआ जेरैखि जाया सरकारा इउपिपिएलआनो जाफिनगोन आरो प्रमद बर'आनो चिफ जागोन बेयो 100% खाथां खुलुमबाय नमस्कार বেয়া নাপাব মই বড়ো ভাষাত কম কাৰণ ইয়াত বেছি প্ৰায় 70-80% বড়ো মহিলা আৰু বড়ো পুৰুষ বড়ো মানুহ দেখিছোঁ আপোনালোকৰ লগতো কথা পাতিম অকণমান जोबोद मोजां मोनबाय दिनैहाय नैथि बारनि थाखाय आङो दतमायाव आगान होफैदों थांनाय बाराव बै रामफल बिलाव बुरजाथार जयनिं जानाय प्रग्रामाव दंफायोमोन आं मोनसे खोथा नोंथांमोनजों रायलायनो लुबैदों जाति सिबिनायाव गावनि राव हारिमुखौ लाखिनो थाखाय जुजिनायाव राजनिति खालामनांदों आरो बे राजनिति खालामनायाव रावजोंबो व्यक्तिगत हिसाबै सुथ्रता थानो नाङा कुनु दलखौ सोरबा व्यक्तिखौ गाज्रि मोनहाबनो नाङा बोराब हाबनो नाङा गाज्रि भाषाजों रायनो नाङा आं मानो बुंदों दाखालि एमपि इलेक्शनाव बिपिएफनि आङो एमपि केन्डिडेट आंनि खाथियाव जिरायदों इउपिपिएलनि बै समनि एमपि केन्डिडेट आरो देरहानानै दा जोंनि मानाव गेदेर एमपि जयन्त बसुमतारी जों सानैजों ज' जिरायदों बेनो प्रमान जे जोंनि गेजेरावहाय रावखौबो अरायनि थाखाय सुथुर लानो नाङा जोङो जातिनि थाखायसो खामानि मावदों जों देशनि थाखाय खामानि मावदों जों जेसेबां जाति गस्थि रायजो राजाफोर दङ जोङो बयखौबो ज' लानानै बे देशखौ बे बिटिसिखौ मोजाङै सालायलांनो नागिरदों दिनैनि बे हिताधिकारी जि लोगो हमलायनाय सावरायलायनाय बे मेलाव नुजाफैनो हानाय जोंहा जोंनि बयनिबो सिबिजाग्रा अनजाग्रा मानिजाग्रा बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां बेवहायनो नुजाफैनो हानाय लकसभानि एमपि बिथां जयन्त बसुमतारी राज्य सभानि एमपि रोंगोरा नार्जारी जहाँ एमएलए बिथां लरेन्स इस्लारि बिथां लोगोसे जहाँ एमसिएलए माधव कार्की बिथां कमेन बिथां आरो जौसाङाव जिरायनाय जोंनि इउपिपिएल दोलोनि ज्येष्ठ दैदेनगिरि नोंथांमोन आरो दतमा हालामनिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमबो बिब' बिनानाव बिदा फंबाय नोंथांमोन गोबां खोथा सावरायनांगौ दङ जोंनि समस्या आरो बिटिसिखौ बोरै लांनो नागिरदों खुला मेला सरकारनि आसनि सरकारा मा रोखोम मावनो नागिरदों बेफोर खोथाखौ जोंनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा 40टा समस्तिनि मोनफ्रोमबो समस्तियाव थांनानै रायजो राजाफोरजों नोंथांमोनजों दिनै जेरैबायदि रायलायफैदों बिथाङा गावनो स्वयं फैदों बिब्दिनो जेरावबो थांनानै बिथाङा रायलायदों दिनैनि बे बेलाव हयथ' जानो हागौ जे इउपिपिएलनिल' मानसि गैया मानो बे जाहैबाय बेनिफिसियारि नोंबो जानो हागौ आंबो जानो हागौ सरकारनि खामानिया जाहैबाय रावखौबो माइगाब जुजाय खालामनो मोना रावखौबो नेग्लेक्ट खालामनो मोना रावखौबो नागारनो मोना गोरिब दुखिया सोरबाया अबेबा दलाव थानो हागौ सोरबाया नोंनि दलाव थानो हागौ नाथाय बे गोरिब दुखियाखौ सहाय खालामनायानो जाहैबाय सरकारनि खामानि आरो बिब्दिनो प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै जि खामानि मावदों हयथ' नै बेवहाय बे बेनिफिसियारिफोरनि गेजेराव गासिबो इउपिपिएल नंजोबाबो जानो हागौ गुबुन दोलो समर्थन खालामग्रा व्यक्तिफोरबो थानो हागौ गाज्रि मोननांगौ जोंहा खोथा गैया बिथांमोनहा जेसेबां फैयो जे सरकारा मा मावनो नागिरदों मा मावगासिनो दङ भबिष्यतआव मा मावलांगोन बेनि खोथाखौ बिथांमोनहानो बांसिन मिन्थिनांगौ मानसिफ्रा जे बुङो अपोजिशनफ्रा जे बुङो आरो बिसेसकै दा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंगासिनो दङ जे जोंनि जायगायाव बिटिसिआव जेसेबां जादोंलायनो जि नुयोलायनो गासिबो बिपिएफनि दिनाव खालामनाय
इउपिपिएलआ जेबो मावाखै जाजोब्बाय लोंजोब्बाय बेफोरबायदि खोथा बखिगासिनो दङ मबाइल जेब्ला नायो बे बिपिएफनि माखासे आईटी सेलनि मानसिफ्रा मोजां भाषा बाहाया गाज्रि गाज्रि भाषा गावजों गाव माने नारानात्तार गाज्रि गाज्रि खोथा बखिलायनाय सोरखौबा एकदम नासयथारनो नागिरनाय बेफोरबायदि बाथ्रा खोथा नुनो मोनो जोङो जेनेबा हाथायावबो थांनो मोनला अबावबा सोरनिबा न'आवबो हाबफैनो मोनला माबा मोनसे नुब्लानो फटक लाखोमानाय फटकखौनो गाज्रि गाज्रि बुंनाय ओरै ओरै बुंनाय जोबोद माने लासिंसिं आङो दाख्लै आंनि फिसाला फिसाजो बिसोरो दिल्लीयाव फरायो न'आव दानि गरम बन्दखाय फैदों आरो बिसोरो बुंबाय बाबा माथो ओरै ओरै पिकनिक स्पट दङनो मा होनना बुङो सरलपारायाव जोंखौबो लांना बाबा होनबाय आहाबो उफाय गैया दे बिदिबालाय थ' थांनि होननानै जोङो न'खरै ज' थांबाय नुबाय आङो बेवहाय बयबो दुगैदों आंबो एसे दुगैफाबाय बेखौनो फटक लानानै माबा माबि बायदिसिना गाज्रि गाज्रि बखिबाय आंलाय मा दाय मावखो आं माबा अपराध मावहैदों नामा बाहाय थांनायाव सोरबाया बाहाय थांनानै एसे गावनि फिसा गावनि फिसाजोखौ लानानै जुदि थांनो हालाब्ला अब्ला जोंनि जायगायाव माब्रैहाय सान्थि माब्रैहाय मा मोजां होननानै जों बोरै बुंनो हाबावनो बेखौनो खालामदों दिनै जेन' रावबो गिनाङा रावहाबो उसुबिदा जाया रावबो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव थांनो गिनाङा लाजिनाङा उसुबिदा मोननाङा बर' राभा गार' मुस्लिम अखमिया बङालि जों जेसेबां जाथि गस्थि दङ रावबो रावजोंबो नांलाया खमलाया मोजाङै ग्रें ग्रें रायजो मोनजाथों जोंनि बिटिसिआव बिनि थाखायनोथ' खामानि मावाखै होनबा जाय मानसिफ्रा गासिबो जों मावजोबदों ओरै प्रमद बर'आ जेबो मावाखै इउपिपिएलआ जेबो मावाखै मा खोथा जाखो बेलाय सरकारनि खामानिया माबि दिनैहाय प्रमद बर'नि सरकार बिथाङा सरकारनि जि आसनि जेरै मावनांगौ बिदि मावदों थांनाय बारावहाय जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि सरकारमोन बिथाङाबो सरकारनि आसनि हिसाबै लामा बानायनायनि फैसाखौ लामा बानायनांगोन दैखर लुनायनि खामानिखौ दैखर लुनांगोन नोङो दालां बानायनायनि फैसाखौ दालां बानायनांगोन फरायनायनि फैसाखौ स्कुल कलेजाव बाहायनांगोन दिनैलाय प्रमद बर'आ मा दस्रा खामानि मावदों नामा बे नोंथाङा जेरै मावदों बिनिफ्राय बांसिन साबसिन परिकल्पना बिनिफ्राय साबसिन आसनि लानानै दिनै खामानि मावदों समग्र बिटिसि बासिया बेखौ नुनो मोनदों आरो बेनिखायनो दिनै आगोलनि बायदि नङा जेसेबां जाथि गस्थि दङ लोब लोब दिनै इउपिपिएल आरो इउपिपिएलनि नेताफोरखौ दिनै मोजां मोननानै इउपिपिएलआव जगदान जादों नोंथांमोननि बे दतमायाव सोर देरहागोन बुं दिनैनि बेवहाय बेसेबां मानसि दङ बाहाय खमसे खम 8,000 मानसि दङ आं 10,000 होनला 2,000 खमायनानै बुंबावबाय आं 8,000 मानसि दङ 8,000 मानसिजों नों आदाजों जुदि न'खरनि बिसि सासे दङ फिसाला सासे दङ नोंखौ लानानै जुदि साथाम जायो 8,000 दङब्ला 3 24,000 जादोंना जायाखै 24,000 जादोंना जायाखै आरो नोंथांमोनहा जेब्ला इउपिपिएलनि खामानि मावबाय फैगौ इलेक्सन 3 मास दंबावो बे 3 मासाव जाथि खुरमा गामिनि मानसिफोरखौ सासे सानै बुजायनानै आरो लाबोबावनो हाबावगोन देरहानाया निश्चित बावहाय गाज्रि मोनलायनाय सोरबा गिनाय ओरैनो खोथा गैया इउपिपिएलखौ बिराद माने गिबाय माबालायदो जोंलाय हारसिङै गेलेगासिनो दंखायो नै बिबारफ्राबो हारसिं गेलेनो बुंबाय प्रमद बर'आ इउपिपिएलआ मानो बुंनो हाया हारसिङै गेलेनो होननानै बा दिनैनि राजनितिकआ नोंनि डायलगजों जाया खामानिजोंसो मानो हारसिं गेलेनो नागिरदों गोबां खोथा दङ हारसिं गेलेनानै नों जे हाखराव गोलैनांगासिनो दङ नों जे हारसिङै गेलेनो लुबैथारा सोरनिबा खिथु दंथारो आरे खिनाय मानसिया लाजिया नुग्रा मानसिया लाजियो होनना बुङो नों जे मा मावगासिनो दङ बिपिएफआ मा मावगासिनो दङ सोरनि खिथु खारगासिनो दङ बेखौ जों बायदि मानसिया बिटिसिनि मानसिया जाम्बा नामा मूर्ख नामा मिन्थिया नामा जे सोरजों थानानै इलेक्सन गेलेनो नागिरदों सोरनि सहाय लाखोमानो नागिरदों गासिबो बियो गाइखेर बायदि नुगासिनो दङ दै बायदि नुगासिनो दङ नोङो जेबो दोनखोमानो हाया दिनै इउपिपिएलखौ सोरजोंबा जेन' सहाय दा मोनथों अखल सरिया जाथों हारसिं जाथों बिथांमोनहा लुबैदों आरे सोरबाया नोंखौ सहाय खालामनो फैयाखैब्ला नों मानो आथिं हमनानै
आथिं हमनानै मानो खुलुमहैलानै नों मानो सहाय बिनांगौ हारसिङै थांनानै था जोंनि हारिया जोंनि बिटिसि बासिया सोरनावबा आथिं हमनानै जाग्रा जानो हाया जोङो जोंनो गसंनानै रायजो खुंगोन जोङो जोंनो गसंनानै जोंनि समग्र जाथि गस्थिखौ लानानै बिटिसिखौ जोङो उन्नयन खालामगोन आरे आं मोनसे खोथा बुंनि नै जाहा रिपर्टार बिथांमोन दङ जाहा मोननै हाबा दं मोननै 2025 सनाव बिटिसिनि हाबा 2026 सनाव आसामनि हाबा 2025 सनाव बे हाबाया जेरैबायदि जागोन मिरामिस जायो ना आमिस जायो जेरैबायदि जागोन 2026 नि हाबायाबो बिब्दिनो जागोन बावहाय जुदि मिरामिस जायो 26 आव मिरामिस जागोन दा जुदि आमिस जायो अमा बेदर दाउ बेदर जुदि जाफायो अब्ला 26 आवबो बिदिनो जागोन बे हाबाया बुजिना लाखाथों जायफ्रा जायखि खोथा बुंलाबायो बिथांमोनहा बे खोथाखौ बुजिना लाथों जोंनो इउपिपिएल नो जिसिबां सोरनिबा सहाय नांगौ इलेक्शनाव बैसोरनोसो बांसिन सहाय नांगौ जोंनि सहायखौ बिसोरनोसो बांसिन नांगौ बे खोथाखौ बुजिनानै ला ओंखायनो रावहाबो दुरबल जानांगौ गैया बे बिपिएफ नि दैदेनगिरिफोर जेरैबायदि बुंलाबायदों बेबायदि नङा गासिबो थिगैनो दङ मोजां लामाजों थांगासिनो दङ आरो नुनो मोनदों दिनै जोङो आङो इउपिपिएल आव फैनानै समग्र बिटिसि आव गिदिंफिनजोबबाय इउपिपिएल नि जानानै पार्थक्यखौ नुनो मोनदों आङो पार्थक्यआ जाहैबाय इउपिपिएल आव दैदेनगिरिफ्रा ज' नों नाय बाहाय एमपिफोर सानै दङ चिफ सयं दङ एमएलएफोर दङ एमसिएलएफोर दङ खुनु खोथा बाथ्राखौ थाखोमा लाखोमा रायजो राजाफोरजों रायलायनाय जाया जि सरकारा मावनो नागिरदों बेखौ रायजो राजाफोरनो खोन्थायो जि जागासिनो दङ बेखौ रायजो राजाफोरजों समान बेखौ शेयार खालामलायो मिन्थिलाय होयो नाथाय आगोलाव मा जानो नागिरदों मा मावनो नागिरदों बेफोर गैया दिनै जेसेबांखि बुङा बे सरकारनि खामानिया आगोलाव जेरै जादों दा साबसिन जागासिनो दङ आरो सोरबाया दुरबल गोसो लानानै दङब्ला इउपिपिएल खालामनो नाङा सोरनिबा गोसोआ जुदि दुरबल मा जाबावगोनलै ओरैसो जासिगोननो होननाय बिदि साननाय दङब्ला बियो इउपिपिएलबो जानो नाङा मानो इउपिपिएल नि मानसिफ्रा जाहैबाय जुद्धा बियो दावहा होयो जुजिनानै थांनानै थायो गतिके बे रोखोम गोसो लानानै बे मनोबलखौ लानानै रायजो राजाफ्रा जोंनि बिदा फंबायफ्रा इउपिपिएल जा आरो गोख्रों जा सोरनिबा बुंनायजों गिनाय सोरनिबा बुंनायखौ नंगौ नंनानै गावनि मानसिफोरनि सायावसो डाउट लानाय सन्देह खालामनाय बेफोरखौ ज्राब गार इउपिपिएलआनो सरकार दागोन प्रमद बर' बिथाङानो चिफ जाफिनगोन बे खोथाखौ नोंथांमोना बयबो गोसोआव ला पृथिबिया जेरैखि गिदिङा राजनितिकआ जेरैखि जाया सरकारा इउपिपिएलआनो जाफिनगोन आरो प्रमद बर'आनो चिफ जागोन बेयो 100% खाथां गैला दिनै आईटी सेलनि बिपिएफ नि आईटी सेलनि मानसिफ्रा जेरै जानला मोनला व्यक्तिगत माने सावरायो बा रायो बा गाज्रि खोथा बुङो खोनासंनो लासिंसिं मबाइल नायनो हाला गावनि फिसाजों ज' जिरायनानै गावनि बिसिजों ज' जिरायनानै मबाइलखौनो नायनो हाला बिसिनि भाषाफ्रा जेरैबायदि गाज्रि भाङा सिङा फानग्रा नालाय दिनै बिपिएफआ भाङा सिङा फानग्रासो जाबाय हाथाय बे माइक फिसा लानानै गिदिंनायखौ नुवाखै नोंसोरो जोंनाव दाख्लै माबायाव खैला मैला बाजाराव थांनानै बेबायदिनो 10-15 जनसो सेंग्राफ्रा माइक लानानै लेक्सार होदों मा बियो गाथि बिस माथा बिस फेट बिस होनानै मुलि फाना होनबा बेबायदि माने बिपिएफआव बिराद मोजां मुलि दङ फै नोंथांमोनहा बेखौ जाफै आथिं सानाय हामगोन खर' सानाय हामगोन उदै सानाय हामगोन होननायफोरबायदि दाख्लै बेबायदि लेक्सार होदों बे हाथाय बेखौलाय भाङा सिगाखो आरो जायफ्रा बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ बिसोरो गैथारला एकदम हरिक माल जाथारबाय बिसोर गतिके जेबो सिन्था गैया रायजो राजाफ्रा थिगैनो था दैदेनगिरिफोरनि सायाव बिश्वास ला
आरो गासैबो दिना मोजाङैनो फैगोन आं गोलाव बुंला दिनै दतमाबासिया हाजार हाजार बेबायदि दैज्लां बोथोर गरमाव माइ गायनाय आलि खोनाय खोथिया फुनाय बोथोर बेखौबो दसे दोनथ'नानै जि जोंनि बिटिसिनि थाखाय दोलनि थाखाय नोंथांमोना जि ज' जाफैनो हाबाय जोबोद मोजां नुदों आरो हिताधिकारि होनना बुङोब्ला गासैबो बे माबा अरुणोदय मोननाय गासैबो सेल्फ हेल्प ग्रुप मोननाय बे नङा मानो सरखाराव गोबां आसनि दङ सोरबाया एग्रिकालसारनि फिसा माबा मोनसे मोनदों सोरबाया इरिगेसननि माबा मोनसे मोनदों सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनदों जोंनि गेजेराव मिन्थिलायामोन दिनै नोंथांमोना हयथ' नुबाय नै माथो उमुकबो फैदोंलाय बेबो माबाफोर मोनदों दालां एसे गोसोआव बे रोखोम मिन्थिलायनाय बिसास खालामनाय फैबाय जायखिया बेनिफ्राय साबसिन आरो खालामलांबावनि फैगौ सरकारनि उनाव जाहा मानाव गेजेर प्रमद बर'खौ सिफ खालामनानै बे इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दाफुंनि आरो फैगौ 5 बोसोर नङा 10 बोसोर नङा गोबाव बोसोर इउपिपिएलनि दारैनो बेवहाय समग्र समावहाय राजनैतिक मोनसे सुस्थता पलिटिकेल स्टेबिलिटि लाबोनानै समाजखौबो जोङो मोनसे स्टेबल नांलायनाय गैया खमलायनाय गैया जोंनि फिसा आंनि फिसा मोजां फरायनानै मोजां मानसि जानो हानायनि बेबायदि मोनसे परिस्थिति आरो बेबस्था लाबोनि बयनोबो गोसो सिंनिफ्राय खेबसेबाव खुलुमनाय आरो मोजां मोननाय जासिनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय आं गोजोन्थों